खुलुमखा त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरौनो धनतेरस तै दिवालीनि खाकाहाम तै चिबाया फारो Dhanteras Day Diwali ni Bagwi SwarnaKamal offer tingi rejagnai 22 October ni simi 2 November jaram. रांचा ताई डायमंड नि बायनायाव रिजागनाय दाल बिदाल अफार ताई कटर खोलाय चेंजागनाय डायमंड नि एग्जिबिशन अ धनतेरसआव स्वर्णकमल ज्वेलर्स नि अंगै बम्पर लकी ड्रॉव 1 लाख रांगमारी नि डायमंड नि नेकलेस आबोनि लोगी मेगा लकी ड्रॉ ताई डेली लकी ड्रॉ बो तौनाय जत मानि पाइमानि लोगियो रांचांनि पैसा लोगियो कचाम रांचांनो सोलायो कताल हलमार्क गोनां कानमानै पाइनानि शेप गाहाम तौनाय धनतेरस नरक जतनी नुखुं जोंसाजांथुं जतनो दिवाली तै धनतेरसनि खाकाम याफारो हामबाय